खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थालायबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो अननाय हामलायनाय जासिहरबाय। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दोंथ'लायो। स' आंना भिडिअआनो जाहैलायबाय, बोरावबो बेरायनोबो मोनला नालाय, न' सिङावनो थाबाय थानाय, संनाय खावनाय, जानाय लोंनायफोरखौनो देखायलांबाय थानोसै आरोना। नोंथांमोना गाज्रि मोननाङा, बयबो अननानै एसेब्लाबो नायनानै हो, लाइक खालामना हो। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो। लोगोफोर, थुदो, बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो, जोंहा न' लिरग्राया फैबाय नै, लिरगासिनो सिङाव। रानियाबो, रानी कहाँ गया है ना? रानी कहाँ गया? रानी कहाँ गया? ऊपर में। अच्छा, आंहा खांख्राइफोराबो बायजोब्बाय, गैला। मेदामनावबो बिनोनो खाखोनो हाया, बिनोनो माने आवाजानो ओंखारा आंहा मेदामनाव। माने गासिखौबो डिमान्ड खालामनानै लायो, बिदि बुंजानो गियो आरोना। दाख्लै मोनसे बायना होफैदोंमोन, गाव हारसिंनो होफैदोंमोन आरोना, बियालासिनो। बिदि होफैबा मोजां मोनो आरो आङो। ओमफ्राय बिलायलायबाथाय बिराद एसे बोरैबा गाज्रि मोनजानो गियो आरोना। ओमफ्राय ओंखाम संग्राखौ लाबोनो होबाय थादोथ' पात्ता गैया, लाबगोनल' होनो, लाबोनानै होफैया। बारा आसायानो गैया, मानसियानो खुनु रिक्सखौनो बुजि मोनथारा। नै लोगोफोर, जोंहा दिनै मा जालायगोन? बुट एवनिसै, बेनिफ्राय पालाक दोङो, बेखौ बइल खालामनिसै, बेनिफ्राय गाजर आरो थाइबें दोङो, बेखौ सालाद बनायनोसै आरोना। बेनिफ्राय बिन्स आरो कबिनि थारा दोङो आरोना, बेखौ एवगोन आलु लागायनानै। बेनिफ्राय सेमफ्रेम गोमोनखौ दा हानानै जानिसै, बेनिफ्राय मैदुफुल गोमोनखौबो दायो जागोन। ओमफ्राय दंबोयो कमला थाइनै, बेखौ सान्दुङाव होना दोनहैनोसै गोदै जानायनि। माने गुसुथारबा बारा गोदै जायाना, ओमफ्राय सान्दुङाव होबाथाय एसे गोदै जायो आरोना। स' लोगोफोर, नायलांबाय थादोलाय। नोंथांमोननो जेबो देखायनो हायाबाबो संनाय खावनायखौनो देखायलांबाय थानोसै। आं बुटखौ सुनानै लाग्रोनोसै। नै बुटआ इबायदि पेक खालामनानै फानो आरोना बेयाव। जोंहा मेदाममोनहा दिनैबो बहाबा थांबाय, ओमफ्राय 12था जासिगोन, ओंखाम संनोसै। आङो सिंनि गोजौनि लिरखांजोबनानै फैबाय, ओमफ्राय दा जानायखौ देखायलायगोन नोंथांमोननो। ना मैं कल धूप में मछली सूखा था ना, बिल्ली सब खा दिया। आं मैया सान्दुङाव माब्रै ना गोलाव गोलाव, रौ फिसा फिसा फोरानना दोनदोंमोन, न'निफ्राय लाबोनाय, आरो बाथिसे थांगोन होननानै, मावजियानो जानानै थांजोब्बाय। इमान गोथावखामोन, एवफ्रामना फोरानना नालाय मोजांथारमोन आरोना। खाना खा गया? नहीं खाया, अभी बनाया है। दा मैगं संगोन आं, इमान एभेलेबेल मैगङानो। बेखौ आङो बइल्स खालामगोन ना भाजास खालामगोन जाबाय। बेखौथ' गोरान एवसिगोन आङो। पालाकखौ बइल संनोसै ना मा खालामनांगौ जाखो? ना दालिजों संनोसै नामा? बिफांनि मुथायाबो मासि गिदिर जाजोबनो हानाय नङा बिमा फिसा। नै भाजाखौ रानियासो एवनिसैनो बिन मोननैसो होनानै आलु एसे होनानै पियास बिलाइ होनानै आरोना। रानिया भाजा एवसिगोन बुद भाजा। आंना ओंखामा मोनबाय। ओमफ्राय नै जोङो थाव होआलासिनो बयलसो संनानै जायो। बयलसो संबाय आं। बांसिन बयल जानो मोजां मोनो जोङो। ओमफ्राय भाजा फ्राय मोनसे थानांगौ आरोना। ओमफ्राय बानलु बाथोन देनोसै, दुन्दिया बाथोन। दिनै गोदाना दिनै भाजा एवगासिनो नै। पियास बिलाइखौ हाना लायासै जे थावाव होनांगौमोन मा। लास्टावसो होगोन होमबा। आलुखौ एवग्रोना लाबाय नै, ओमफ्राय एबार बुटखौ होसिगोन आरो। थावखौ एसे बुरजा होनांगौ, थाव खमद्रायबा जाया। इखिनिखौ बाथोन बनायनोसै आं पियास बिलाइखौ। नै आंना मैद्रुआ मोनबाय आरोना। बानलु खेबजां रुसुन इनिफ्राय हाइजें एसे होदो, ओमफ्राय मा होनोमोनलाय जाब्रां एसे होबाय देखानायखौ। ओमफ्राय पियास बिलाइखौबो होनोसै देनोसै आरोना। नै सान्दुंआव होबाय कमलाखौ। जाबायानो माने ना हो गोथाव जादोंना जायाखै? सब गोथाव जादों। आंहाबो जानोसै इथिं। नै जाब्रां एसे होनानै पियास बिलाइ ओमफ्राय बानलु खेबजां देबाय नहरु होनानै नै बयला ओमफ्राय बुद भाजाया ओमफ्राय खान्थाल ओंख्रि फ्रिजआव दोन्दोंमोन फुदुंबाय दालि ओंख्रि जानोसै एबार।